हेलो खुलुमबाय बयनिसिमबो बड' लेंगुवेज के यूट्यूब चेनेलनि गासैबो नायगिरि अनसायगिरि नोंथांमोनखौ गासैखौबो बरायना फैबाय। दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय लोगोफोर, नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदोलाय। लोगोफोर, दिनै जों सावरायनो आखायाव लादों व्यक्तिक्रम आइजो बिमुं मोननो हानाय किरण बर'नि सोमोन्दै। नोंथांमोना बिनि मुंखौ खोनाबाय जानो हागौ। बिथांनि सोमोन्दै जोङो सुंथाबै मिथिनानै लानो दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों। बिथाङा 17 सेप्तेम्बर 2020 अक्ट'खालि माल्टी फेस टेलेन्ट आयदायाव व्यक्तिक्रम वमेन अफ दि इयार 2020 बान्था मोननो हायो। किरण बर' बिथाङा हिउमेन रिसोर्स डेभेलपमेन्ट अफ इन्डियानि सासे मावफुं सोद्रोमा। बिथाङा गोबां गौथुम आरो NGO-फोरजों लोब्बा थानानै समाज जौगाखांनायनि हाबा मावदों। बिथाङा दासिम मोननो हानाय बान्थाफोरा जाबाय 2013 आव बर' हान्ट एवार्ड, एपिजे आब्दुल कालाम एवार्ड 2016, नारी शक्ति एवार्ड आइजो बादायलायनायाव मिसेस इउनिभार्स 2017 आव एक्सेलेन्स एचिभमेन्ट 2017 बान्था मोननो हादों। बिथांनि गुबै गामिया दानि अदालगुरि जिल्लानि भकतपारा हालामनि मिस मुलुग बेसा सनाय। किरण बर'आ सासे फेशन आरो प्रडाक्शन डिजाइनार। बिथाङा मोनसे समाव फार्स्ट क्लास थिकादारमोन, लोगोसे टाटा AIG लिमिटेड गुवाहाटीनिबो रांखान्थि बोसोनगिरि आरो गायसनगिरिमोन। मिस्ट्रेस इन्डिया ह'म मेकार्स 2017 आव गुवाहाटीनि मुस्रिमा किरण बर'आ मिस्ट्रेस वेस्ट एशिया आर्ट बान्था देरहानानै बर'नि सिथ्लायाव जाख्रिसे रंजानाय लाबोदों। बिथाङा सुबुं समाजाव माखासे समाजारि हाबाफोर मावनायजों लोगोसे देलायनाय, महर दानाय, मोसानाय, रोजाबनाय बायदिफोरावबो आखा-फाखा साहसगोरा सासे बर' आइजो। लोगोफोर, आइ हप नोंथांमोना भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो मोजां मोनबाय आरो बिथां किरण बर'नि सोमोन्दै बुजिनानै मोनबाय, बा बिथांनि सोमोन्दै फंनैसोब्लाबो मिथिनानै मोनबाय सुंथाबैनो। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव दिनैसो गोदान अब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब, लोगोसे भिडिअआव मोनसे लाइक, मोनसे कमेन्ट आरो नोंथांनि लोगोनो शेयार खालामनायनि थाखाय गुरै खावलायबाय। जै बर' हारिनि जै, आरो लोगो मोनगोन गुबुन मोनसे गोदान भिडिअ।